बरायनायखौ जासिहरफिननाय थाबाय ओमफ्रायो दिनैहायथ' 30 डिसेम्बर ओमफ्राय 30 डिसेम्बरनि जोङो दिनैहाय माने पिकनिक जानो फैदों आरो जोंनि खाथिनि मानासावनो ओमफ्राय बिथिंजा दङ आगै नै गारि सालायगासिनो बिराद लाजिखायो ओमफ्राय आरो उनथिंजाबो सानै दंबावो नै आगै मथु आरो आगै मथुनि बिनानाव ओमफ्राय फुरा फेमिलि फैदों आरो ना आइमोना सिगाङाव थांबाय ओमफ्राय नै जों दासो ओमफ्राय नायलांदो बिदिब्ला नोंथांमोना दिनैहायनि ब्लगखौ जाय ब्रें ब्रें जाजोब्बाय स्कुटियाव फैनानै ना मैना मालाय जाया ओमफ्राय आंना एगारनाय नालाय नै फुरा फेमिलियानो फैदों आंबो दङलै आगै नै प्रेंक खालामजानानै माबायदि मोननाय एकदमबो मोजां नाङाखै ओमफ्राय नै आइ दङ इथिंजा ओमफ्राय नै मादै दादै आरो फंबायमोन दंबावो उनाव ओइनो ओमफ्राय आरो माखासेया आगोलावहा मोनहैबाय मानसि जासाबदोआनो संना 30 डिसेम्बरबाबो 31आव बांसिन जागोन खोमा ना बबेखिनियाव जानो नागिरदों मानसिफोरा नै इथिंजाबो खावसे इथिंजा बांसिन दङ जायगाया मोजां ना इथिंजाबो दङ गोसातनि बानायनोसै बानलु सिब्रु लाबनांगौमोन महा नो जाब्रा नै उखैलार ओंख्रि खाबा महा दा महायाबो जाखादो lo bari aku deh. Kamu mau nak mencana nih? Saya nih mau, apa? Horba yang, sorry. Kamu lihat di situ nama, apa? Jajan din. Mama. Kamu dah kenal so? Fugon nih ke? Man, jalan lagi nama. Fugon? Hah? Fugon? Fugon kan? Jalan apa kata ba? Badai फंबाय लाजिबावोलै उनथिबावो ओमफ्राय आगैया नै खोमसिसिन दोमैनानैथिंजा मानोबा ओमफ्राय आरो नैबेजों सानै दं फंबाय सानै नै इथ' बेसेबा लाजिखायो सासेयाथ' आंबो दङलै नोंखौ गैया होनदों नामा आं दङानो बुंखादों ना Gak, foto boleh mending kamu kibai. Biasa kalau nama. Ngalai foto lah kasih dia ini malah lah kan. Oi, ro. Iya so, kopi. Ini kamu siapa silang? Kau neng ayo. Nenggo dah. Kali orang mana cina? Hangsa. Bedor hainiana hai jumna layakhai. Gasora. Deh angna haide. Papa saya nang ikut. Apa? Kayane. Ile papa ni. Jaga sih deh. Satni pura hor. Ubisi jokan papa le. Baik kisah gunang. Bujuk. Eh papa ni. Yang dia mana juga? Layak sih nama kau. Oh, ni yang gunang. Bujuk. Itu ni. Halke kha. Ha. Papa ni sakit hari ni. Mina, ni mau tulisan? Jangan sih terlalu jauh. Ha? Boiler bahayang ni boiler. Wahang subuh. Ni boiler. Ang bedor kita sagar kan pastan. Hamzat tu berang. Hai saya sebaik, apa? Lepas saya akan lepas. Masa sebaik. Kalau orang lu, nanti dah kan bisa dipunya ni.
माबायदि मोनदों फैनानै पुरा पुस्ता जाखांबाय मा मा जाखो हांसो बेदर दाउ बेदर दै ओंखाम संख्रि बानलु गाजर बेनिफ्राय दालिबो दंमोन ओमफ्राय गाजर सातनि हा फुलरि जादों केक जादों दे आं खोन्थाहरगोन दे ना हरदो लास्ट डिसेम्बरनि एसे इन्जय खालामबाय बयजोंबो न'खरनिफोरजों ओमफ्राय 1 जानुवारियावबो आरो फैबावनो नागिरदों जोङो बेयावनो बयबो माने आइ आफा फैजोबगोन आरोना दिनैहायनियावथ' आफाया फैयासै आरो गाबोनबो दं सन प्रग्राम औ गाबोननिया जों सकि थांनो नागिरदों फार्स्टआवनो जों मैना फुख्रियाव ओरैनो हाबलांनोसै बिनिफ्राय जों सकियाव थांनो नागिरदों आरोना पिकनिक जानो 31 डिसेम्बरनि दिनै 30 डिसेम्बराव बेयावनो जाबाय आरोना जोंनि मानासावनो नैबे आगैयाबो खनसेल' फैफेरबायमोन नालाय मानासाव खनसेल' फैबायमोन ना ओंखायनो माने बेबो फैबाय नालाय दिनैहाय माने 30 डिसेम्बराव जोंनि मानासावनो जाबाय आरोना ओमफ्राय गाबोन आरो 31 आरोना लास्ट डिसेम्बराव जानो मोननानै जमानो ओमफ्राय बेखिनियानो दिनैनि भिडिअआ नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंबा लाइक खालाम कमेन्ट खालाम आरो साबस्क्राइब खालाम औ साबस्क्राइब खालामनानै ला जायफोरा गोदान ओमफ्राय दा जों थांनोसै आरोना आइमोनाथ' सिगाङाव थांबायानो नायलांबाय थादों नङा जोब्बायसो आं नायलांबाय थादों होनफ्लांदोंमोन बाय बाय बयनिसिमबो थांसै दायो